मामि गालि गाखोदों नै मामिया लोमजालायबाय आं लोमजाबाय दा आरो बैहा ग्रोब जाफिनलायबाय गगा मोननाय लोमजानाय बिमा फिसा हामनोनो रोंला नै मामिया गारि गाखोदों ओंखायनोसो बावदों बियो गथ'आ गुदुंसो दाबो सना हामगोन मामा मामि बुम बुम र' बुम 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 होनो दे नै मामिना है नांथाबायसो र' मामि र' नै बुम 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 नै मामिया नै गालि गाखोदों सना मामा हामगोन दे मिनियाखै मामाया लोमजानायखाय मिनिनो बादों लोमजाबाय थायो बिमा फिसा जानायानो जेब्ला ब्रुम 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 मामिया ब्रुम होनोमोन लोमजानायखाय होननो बाबाय ब्रुम होनोमोन ने मामि ने जादों मामि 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 आयै सना गुंग्रायाबो हनै गगासिनो र'नो फुगारजायाबो बोराबो दांबाथाय दे मामि दे नै मामिना नै गाबो नै गेलेग्राबो दं डरेमन आयै सना दे देखायद' गेलेग्राया बाबाले मोजांथार मालाय मेथायाव मोननाय किन्डार जयआव फैनो नायनि मामि सना नै गाग्रा बानायना होबाय मामिनो नै प्रेम रोखोमबो गाबो